खुलुमबाय। गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। आंनि मुङा मिस रैमालि बर'। आङो अदालगुरि डिस्ट्रिक्टनि। आंनि गामिनि मुङा सोनाब देवोल। दुलाराय बाथौ गौथुमनि लाइमोन आरो माइनाव आफादनि अनलाइननि गेजेरजों बाथौ आर'ज मेथाइ खननाय हाबाफारि लानाय आंबो बाहागो लानो सिगांदों। दायो आं आर'ज मेथाइखौ खननो लाबाय। आर'ज मेथाइयानो जाबाय हे आफा बोराइ बाथौ।